निमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया थाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया जायखौ आङो इन्ट्र' भिडिअ'आव होदों बे बेक्तिया दाना आखाइखौ दानस'नानै लादों मा खोथा बुंफ्लांखो मिथिया हसिया इसिबां मानसि लोब लोब ब्लेसिं रिलि बायदिसिनायाव लोब लोब फैसेयावबो बिपिएफ दोलोखौ बिथाङा मा बुंखो मा बुंस'नानै लाखो मिडियायाव लासिं सिं दा बे दानस'नानै लानो हायाबाथ' बिराद नेग्लेक्टआव गोलैबाय बे बेक्तिया सोर बेखौ आं मिथिया खिन्थु बिथांमोनाथ' गैला इउपिपिएलआ दानस'नानै लादो आखाइखौ बेखौल' आं बुंबाय दानस'थारनांगोन खिन्थु जाम्बाथां सानथां खोथा रायलायनानै दानस'नानै लानो हायाबा नों बुरबक जाम्बा अब्ला नोंहा जेबो भेलु थाहैनाय नङा नोंनि बुंनाया दा बेजों लोगोसे मोजां मोनदां मानगोनां प्रमद बर' बिथां सारनि सासना माला जोबो बेखौसो आं नेखादोंमोन बिथांनि थगायनाय बिथांनि गोदै गोदै बाथ्रा बुंनाय मोनसेबो खामानि मावै बिटिसिखौ दंस' खालामनो नाजानाय थाखा लानानै बेफोर खोथाखौनो बाखाथारबायमोन आरो फेरेंगा बिथांनि दुगा दुगा बुंनाय बाब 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 गैला दा मोननैयावबो स्लिम जेननानै लासिं सिं फेरेंगा बिथां मा जाबावगोनलै दाना आरटिआइ होनानै नोंखौथ' बिटिसिनिफ्राय आउट खालामहरनोसै हाग्रामा बिथां सारा खोथा होखानाय बादि दा मा जागोन बेखायनो नुखा खोनाखा आरो मानसि गिदिर मुंख्लं जालांनायफोरनि आशीर्बादखौनो लाबाय थाखादों हाग्रामा सारा आरो हाग्रामा सारजों सोर दं रायजो राजा दं नोंथांमोना सोरबा गेसाव गोफोन लिडारफोरखौ बुथुमबाय थादों इउपिपिएल दोलोआ प्रमद बर'आ नाथाय हाग्रामा महिलारि सारआ सोरखौ बुथुमदों रायजो राजाखौ रायजो राजानि आशीर्बादखौ नागिरदों मुंख्लंफोरनि आशीर्बादखौ नागिरदों दिनैनि थारिखआव लाजिदो इउपिपिएल लाजिदो मा खोथा बुंदोंमोन आरो अनेक आरो मोनसे गेदेरसिन बाथ्राया जाहैबाय जाय पर्टेल निउस पर्टेल रिजाल्ट मोननायनि सानसे सिगांनिफ्रायनो बा रिजाल्ट खालिबो बबे सर्सनिफ्राय बिथांमोना निउस पर्टेल बर'नि मुंदांखा निउस पर्टेल वान साइडेड बबेनिफ्राय सर्स मोनो बिथांमोना होबाय इउपिपिएलखौ टेस्टा मोनगोन माखौबा मोनगोन दिनैनि थारिखआव दिनैनि समाव बहा थांजोबखो बे पर्टेला आरो बे पर्टेलनि रिपर्टफ्रा बोरै नंखाय जाखो बबे सर्सनिफ्राय लाखो एकदमबारे वान साइड सोरनिबा थिननाय मथ' होयो सोलियो ओइबार सोलिबावदो बे पर्टेलफ्रा सोलिबावदो एबाराव जानला मोनलायै आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ इउपिपिएलनाव भट होनथारनाया जोबोद गाज्रि जादोंना केम्पेनाव ओंखारथारनाया निउट्रेलि थानानै सोर भट सोरनावबा होनाया बे आलदा खोथामोन एबसुआव थाग्राया सोरबा बिपि पार्टिनि न'खरनिबो थानो हागौ एबसु नालाय एबसु दा दिनै बिथांमोननि पार्टिया इउपिपिएलआ जेनबाय एबसुआ एबाराव मा खामानि मावो गावसिनि खोथासै जिखुनु जाया बिसोरो जेनबाय एबसुआ इउपिपिएलखौ भट होथारनांगौ प्रमद बर'नो होनखुलायदोंमोन बिराद मदद खालामदोंमोन केम्पेन खालामलायदोंमोन जेनबाय दा जोबोद मोजां जादों बिथांमोना मोनसे पार्टिनि जानानैसो खामानि मावो रायजोनि थाखाय मावा दा गावसिनि दोलोआ जेनबाय मा खालामो गावसिनि खोथासै जिखुनु जाया मोजां जादों बांद्रायबायमोन बिसिनि पार्टिनि खामानि मावनाया रायजो राजा मोदै फुगारा मोदै गनायखौ फुगारा नायस'आ बुंस'आ खैदां खैफोदाव गसंथेया जास्ट पार्टिनि फैसानि उन खारफानाय जाबायमोन दिनै सोदांनानै लानो हागोन ना हाया उननि जोलैया दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बिदिजोब नङा कयेकजननि थाखाय बे बुस्थुआ जादों निस्सय फैबाय थानाय इयुनाव सोलायगोन आसा खालामो दा इउपिपिएल दोलोआ बेनो जोब्बाय रिजाल्टखौथ' आं बुंनांलायला नोंथांमोना मिथिखासिगौ एबसुलुट मेजरिटि हंकिया गरिष्ठ फैबाय बिपिएफ दोलोनि थाखाय दा साफ्रोमबो बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा वोट टेकिं सेरेमनियाव थांनोल' रेडि जादो माने সকলো বিপিএফ সমৰ্থক বিলাকে वोट टेकिं যোৱাৰ কাৰণে সাজু হৈ থাকক এইটো মই আজি এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা সকলো ব্যক্তিক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ थेंक इउ मा सानो फोरमायहरबानो जाबाय।